खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फरायनानै लाग्रोबाय नै आं खासि लानायनि बहा थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर फाथो दानहैनो नागिरदों जोंहा बोराय बुरि माने फाथो फोराननो नागिरदों आरोना लोगोफोर आङो माने मोननैसो बारा गैया एसेबां नै बिराद गोसा जादों आरोना सान्दुङा नै जि गोसा जादों बेनिखायनो आं सानबाय फाथोखौ दाननानै लायनोसै लायनानै फोराननानै लानोसै आरोना बिलाइ फाथोआ बेखिनियानो आरोना बांद्राय गैया लानानै फैनोसै आरोना लोगोफोर सान्दुं गोसानि थाखायनो जि रायलायनो बादोंमोन आरोना रायलायाखै आरो सिरि सिरि बिदिनो फैबाय आरोना लोगोफोर बिनिफ्राय आंनि भिडिअखौ नायजोबगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो लाइक कमेन्ट हरनो दाबाव सनाफोर अननानै प्लिज लाइक होथारदे लायनै फाथोआ बेखिनि आरो लायबावदों एसे दंबावो आरोना एसे साइडथिं ओमफ्राय लानो थांदों आरोना बेखिनिखौ आं सायनानै फोरानना लाग्रोनोसै खाखांनानै नै आं फोरानबायबो फोराननानै दोननोसै आरोना बोथिसे मोनजाबाबो जागोन आरोना लोगोफोर माने बांद्राय दङमोन बिराद बुरजा दङमोन ओमफ्राय बै समाव बिराद अखा हाबाय दंमोन ना बेनिफ्राय दा गैला आरोना दायो बांद्राय गैला बेनिफ्राय बेखिनिखौनो फोराननानै लानोसै आरोना जा बोथिसेबाबो आरोना लोगोफोर बेलासि समाव बे दसे बेरायनो लांबाय आरोना सासे गथ' दं नालाय बेजों लोगोसे माने बेनोसै देरसिन आरो थेवबो समानखौनो नुयो बियो बोसोरसे खावसे माने देरसिन आरो बेनि लोगोआ बिराद लोगो जायो बिसोर सानैयानो बिसोराव थांबाय दसे गेलेनो बेखौनो दसे भिडिअ लालायबाय आरोना लोगोफोर हेलो Hah? मन हो रहा है देखो दे दो बेटा श्रेया को दे दो नहीं तू फेंक बस श्रेया खेले तुम फेंको जाओ बस